मोनाबिलिनि फैलायबाय बोरै बोरै दं रायज्लायनो फैलायबाय आरोना हारमनि दामना आंखौ थैनोबानो मोजां रोजे आलिखा खमायफैनो फुंजारानि ब्रह्म हाय ओइ हय हारमनि दामि आरोना खेला हारमनि सारिगामा बोना गासिबो लाइक खालाम मा खालामदो आं नै हारमनि दामनाय दा हारमनि नुहरस्लाबालै नै मा होनो सारिगामा बोनो नागिरदां सारिगामा बोना चला मुझे छोड़ गए परदेसी जाना नहीं बोरै जादों गासिबो परदेसी जाना नहीं रदे आयं मा जालायखो अच्छा गाइस barang सारिगामा बोनि आरोना Ya bro, hai ada, hello. अच्छा खबर सबर बोरै खोन्थाहरलायदो पा नि धा पा मा मा रे
re sa sa re ga sa re ga ma pa pa ni ma da pa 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 ni da pa da pa ma re ma pa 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 ma ga re ga pa sa da sa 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 ga re sa ni da sa ni ma pa ga pa ga pa ga pa ga re sa re ga ma pa da ni sa ni da pa ma ga re sa SP ôi Cung ơi nơi bên đây sao đi không học vừa rồi phải lấy không mà lấy sesuatu komen mulai deh Guru Bina Kese Guna Gabe Guru Namane Nendo Guna Noriya Guniyono Mebe Guni Go Abe Oh, अच्छा खबर सबर बोरै एसपिर' एसबर' जाय जाय लाइक खालामाखै लाइक खालामना जाबाय Guru Bina Kese Guna Gabe Dia bro जा मोजां नों रोंगौ माथो नोंबो सोलोंगासिनो दं र' Guru Bina Kese Guna Gabe Mane Pore Jabe Soboko Sororo बिदिनो दं गुमै आच्छा कमेन्ट खालायदो गासिबो गासिफोर मा जाखो कमेन्ट खालायदो एसे मोजां समायदो एसे मोजां रमायदो परदेसी जानानै अच्छा लीला
Beauty Promo hai खबर बोरै thank you आंनि लाइफआव फैनायनि थाखाय दा आं सारेगामा गोदान सोलोंनो नागिरदों आरोना गाइसफोर जाय लाइक खालामाखै लाइक खालामना होदो मा खालामदों नै सारेगामा बोदों आरोना आङो गाइसफोर सोर दं कमेन्ट खालायलायदो मा जि मालाय सारेगामा लायो नामा आसोल नोंलाय एसे सोलोंगासिनो दं र' गाइसफोर कमेन्ट खालायलायदो जाय जाय लाइक खालामाखै लाइक खालामना होदो अननानै बेसे मोजां समायदों बेसे मोजां रमायदों बेसे मोजां समायदों बेसे आंखौ सिनायदोंना सिनायाखै आसोल सिनायाखैलै ब्र खोन्थादो मोजाङै सानि धानि सा सा रे सा नि धा पा मा गा मा गा मा रे गा मा पा गा मा रे सा नि सा आं सोलै मा मोजां खोन्थादोब्रा नों मोजां खोन्थाबा सिनायगोन आंलाय आंसो फुंजासो नोंसो बुलबुलि नार्जारि हेलौ आब' थेंक इउ आंनि लाइफआव हाबफैनायनि थाखाय खबर सबर बोरै आइथिङा मा मानलाबायखो खुरै दोलालाजोब्बाय सना नों जानजि सेरेरे सना नों जानजि सेरेरे मोजांथ' आच्चा कमेन्ट खालायदो गाइसफोर सिनायबाय एबार ओमफ्राय सोरनि आइडि बिलाय
मिथिं dong मिथिं आयौ दिदि दामदो आच्छा परदेसी परदेसी जाना नहीं जाना नहीं परदेसी परदेसी जाना नहीं कमेन्ट खालायदो गाइसफोर पापा धानी सा सा रे मारे सा रे गा मा पा गा मा रे सा रे सा रे सा नि धा पा धानी सा नि धा पा मा गा मा रे गा मा पा गा मा रे सा दे दामदो होनबा आयं अके सना लायथारदों मालाय आयदै थाम्फै हरदों बेसे मोजां समायनो बेसे मोजां रमायनो बे बाथौनिफ्राय सना आच्छा गान नोंहा माला बेस्थ'बा मा बेस्थ' जानांगौ जाखो आयदै थाम्फै हरदों साला नोंना ला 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 आच्छा ना ना ला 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 ने कारेन्ट थांबायलै गाइसफोर खोमसि नुखोना माखो खोमसियाथ' नुखासिगोन माबादि नुदों बुहुत बादि नुबाय नामा गाइसफोर कमेन्ट खालामलाय जोंनाबो थांबाय एच्छा कारेन्टनि आखल माथो होनबावनो एसे अखा हाबाथाय कारेन्टआनो थाया मानो थाया होननायसो जाहैदोंलै गाइसफोर कारेन्ट थांबायलै गाइसफोर नुलांगासिनो
माला फैबावो दा कारेन्टआलाय कमेन्ट खालायदो गासिबो अन तां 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 नेबाय थागोन आं अराय सम अराय जिउ गोदान जिउ दैमा गाथोना नोंनि बिगाखौ जावबोगोन नों जेबोला नेबाय थागोन आं अराय सम अराय जिउ गोदान जिउ दैमा गाथोना नोंनि बिगाखौ जावबोगोन नों जेबोला नेबाय थागोन आं Kembali guys ber Halupai nama फैगोन बोथोरा सफैगोन जेबोला नोंजों आंजों जुलि जागोन बाथौसालियाव नोंजों आंजों रायजो जागोन न' गंसेयाव फैगोन बोथोरा सफैगोन जेबोला नोंजों आंजों जुलि जागोन बाथौसालियाव नोंजों आंजों रायजो जागोन न' गंसेयाव नेबाय थागोन सुपारि बिफाङाव दा गाखो सनाफोर हिनजावफोर गाखोबा बिफाङा थैयोनो सुपारि बिफाङाव दा गाखो सनाफोर हिनजावफोर गाखोबा बिफाङा थैयोनो जायै जायै खामानिखौ मानो मावो नों हामै हामै खामानिखौ मानो मावो नों दै दाखालि बावैसो गावसिनि न'नि दै खावग्रा बाल्थिंजों लोगो सुदोंमोन दै दाखालि बावैसो गावसिनि न'नि लावखार हौवाजों बैसोनि बिखुङाव गाखोफादोंमोन गाइसफोर मा जाजोबखो माथो सिरि जाथारखो कमेन्ट खालायदो फालो फालो कारेन्टआनो गैला होनबासिनो माथो खालामबावनो गासिफोर खोमसि जाबायना गाज्रि मोनलायनाङा आरो दे जिखुनु कमेन्ट खालायदो गासिफोर आंनि बे
मेगननि नोजोरा जाय लाइक खालामो लाइक खालामना होदो गासिबो कारेन्ट गैया दे खोमसि नुदों मेगननि नोजोराव मेगननि नोजोराव आङो नोंखौनो नुबाय गोसोनि नोजोराव आङो नोंखौनो सानबाय गनायदो अनजालिनो आंनि प्रप'ज होनायखौ मेगननि नोजोराव आङो नोंखौनो नुबाय गोसोनि नोजोराव आङो नोंखौनो सानबाय गनायदो अनजालिनो आंनि प्रप'ज होनायखौ एक्सेप्ट खालामदो आंनि प्रप'ज खालामनाय मेगननि नोजोराव आङो नोंखौनो नुबाय सोर दं कमेन्ट खालायलायदो गासिबो सिरि स्राय एसे रायलायदोब्रा कारेन्टआ मा जाखोलै गासिबो माथो गैला सना नों जानजि सेरे Masih Oi gezerni Masih Bilini Nuhang sayamai sebelah ke अच्छा bro comment free like comment अच्छा bro ya खबर बोरै bro आंनि लाइभआव हाबफैनो नागिरथिगौ दे bro बर' हौवा नुबोला मोखांखौ खोबथेग्रा हारसा हौवा नुबोला मिनि गाग्लाबग्रा बोरै दं आच्छा कारेन्ट फैबाय गाइसफोर कारेन्ट फैबाय ला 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 ना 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 मेगननि नोजोराव आङो नोंखौनो नुबाय गोसोनि नोजोराव आङो नोंखौनो सानबाय गनायदो अनजालिनो आंनि प्रप'ज होनायखौ एक्सेप्ट खालामदो नों आंनि प्रप'ज खालामनाय मेगननि नोजोराव
आङो नोंखौनो नुबाय। आदसा खबरा आंना गाज्रिलै। मानोब्रा ब्र'? मानो गाज्रि जालायखो? सेंग्रा मानसिनि खबरानोखि गाज्रि जाबायबायलै बे। आइदिया बर' आंखौ सिनायोना सिनायाखै आदा? आदसा प्रफाइलखौबो सिनायाखै दिया। खोन्थादो मोजाङै सिनायनायनि। हिनजावसासो नागिरना होलै। आदसा ब्र' माने बाजार थानायबाथ' आं दानो नागिरबावना होफैगौमोनलै ब्र' हिनजावखौलाय। हाब नागिरनांगौसो जादों। आदसा 1K नि पार्टिया बोरैलै आनसाबस्क्राइबसो खालामना दोननोसै आं र' पार्टिबो होआ। आं नोंखौ मैया बाजाराव लोगोआव मिथिखादोंमोन ना नोंहासो लोगो मोनाखै आं नोंखौ मैया बाजाराव जाखानो नागिरदोंमोन फाग्ला। फाग्ला बिदि जायो बियो। गनायदो अनजालि नों आंनि सिकिलि किलिकि सिलिपि पिलि खालामो मानो नों। आइथिंआ मा मानलाबायदोंब्रा खुबै खुबै दोलालाबायसै माथो। आदसा मा होनो दासान्दि मा होनो लाइफखौ आं कन्टिनिउ लाबाय थायाखै दे गासिबो। मैयाबो आङो बेलेगावसो दंहैयोमोन ना मोनानासो न'आव मोनफैदों। ओमफ्राय बानानै होआसै आं माने मोनानि 8थासोआवसो न'आव मोनफैखादां। ओमफ्राय दाखालिबो मा जादों मिथिबाय कारेन्ट गैयामोन बारहुंखा बारला बायदोंमोन अखा हादोंमोन। बेखायनो दाख्लैजों मैयाजों होनो मोनाखै आं ओमफ्राय दिनै फैबाय। न'आवबो दङ बोथोराबो मोजां कारेन्टबो दङ बेखायनो। ओमफ्राय आं कन्टिनिउ होनो नाजाबाय थागोन बिलिफां बिलिफां टाइमाव आरोना। फैबाय था गासिबो। सना नों जान्जि सेरे रे सना नों जान्जि सेरे रे जाया गारा मोसानाय बोरला फोथार सना नों जान्जि सेरे रे। गासिबो नोंथांमोनजों मोनसे मोजां रायलायनोसै। आं कार्बि आंलंनि आदा। आदसा कार्बि आंलंनि कार्बि आंलंआवथ' आं सिनायनाय गैयालै बिनानाव। ओमफ्राय आदसा जिखुनु थेंकिउ हा आंनि लाइफआव हाबफैनायनि थाखाय। ओमफ्राय आंखौ सापर्ट खालामनायनि थाखाय आरोना बिनानावनिसिम। कार्बि आंलंनि आंथ' बिजनि एरियानिसो जाहैबाय बिजनि फानबारिनि आङो। ओमफ्राय जिखुनु नोंथांनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर आरोना बिनानाव। नोंथाङा जे आंखौ अनसायदों आंनि लाइफआव हाबफैदों दसे समबाबो ओमफ्राय आंखौ सापर्ट होनायनि थाखाय नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर आरोना। ओमफ्राय अमा मासे बुथारदोरा थांनोसै नोंसिनाव। मैयासो अमा बुथारबाय मैया नोंखौ बाजाराव लिंखाबाय आं नोंहासो फैयाखै दा फाग्ला।
माबा मैयासो बुथारखांना आं बुथारबावनांगौ नामा नोंखौ मैया लिंखाबाय आङो आच्छा द्रिया बर' खबर सबर बोरै फोरमायलां आदा नों जेरावखि थाया गोसोआ जाखांफैयो बाजैखौ खाथियाव लाफालै हारसिं मोजां नुवाखै फाग्ला जादों गोदाव सोराव बखिलाबायनो बियो एसे खाराब जायाखैथ' नोंना थानायबाथ' लाफागौमोनलै फंबाय माथो खालामनो दा बैसोआबो जायाखै उन्दै बैसो बहायथो मोननो ना होमबा सम बोथोर जाबा नुगोन र' फंबाय समाव बैसोआबो जाखायाखैना एसे नागिरनोसै मोजांनो मासिमां थैना थांगोन आं आदा फाग्लि जागोन आं नायहर हनै नों फैलाव दुब्लियाव बयबो मुखुब हनै मावनाय दांनायाव लावखार गथ'आबो बिफां सायायाव जिरायना सिफुंनि देंखो दामदो नोंहालाय मानोथो हारसिं सिरियै ओइ अनजालि टे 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 हो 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 टें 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 लादो लाबोदो थाब थाब ओइ दानो लाबालै आसोल नोंखौसो जाग्रोगोन आं नोंनि हाबायाव आङो 20 दिनसो सिगां थांना थाहैगोन मिथिबाय नोंनि हाबायाव आङो 20 दिनसो सिगां थांना थाहैगोन बन सिननाय आरिनाय आंनि दायथ' आरोना ओमफ्राय बाद बाखि खना खनला खामानि मावनाय हाग्रा सननाय एरनाया आंनि खामानि गोजा ओरै मावना हैजोबगोन आं नोंनो ओमफ्राय हाबा जोबखांनानैबो सप्तासेसो थाना फैगोन आं होमबाय ओमफ्रायसो न'आव फैगोन खमावबो नोंसिनाव मास मोनसे थाहैखागोन आं ओमफ्राय नोंनि हाबाखौ जाखांनानैसो बिनि उनाव बोसोरथाम थानानै आंनिया जागोन आरोना मा नुदों नोंलाय आसोल आंखौ मा नुदों नोङो मा नुदों आंखौथ' मिथिखायोना नों गोदोनिफ्रायनो नायहर हनै नों फैलाव दुब्लियाव बयबो मुखुब हनै मावनाय दांनायाव लावखार गथ'आबो बिफां सायायाव जिरायना सिफुंनि देंखो दामदों नोंहालाय मानोथो हारसिं सिरियै ओइ सानसोरां सोरखौ नों गोसोखांदों काटा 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 टा टाका टाका टा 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 टेरे टेरे टे टेरे टे टेरे टे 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 महर मोखां गैयाबोला
खानाया लावबायलै गासिबो गाबोनहाय सिनजानांसिगोन बादि मोनबाय आं टाइम बोथोर सम मिलायोबा सोलाबगोना सोलाबाथाय गाबोन आं बाहा गानै सिनजानोबा जिखुनु सोलाबबाथाय समबार सिनजानोसै मिनिनाय मेगन जरा नोंनि दैनि दोहौ खानाय बिलाइ नोंनि नारें सुनि गन्थंआलाय नोंनि बेसे हायना महरालाय नोंनि अनसुलि सना फिथर आंनि अनसुलि सना फिथर मालाय नोंसाजोखौ बिहामजो मालाय हरगोनलै इदिबा जायोलै जायो टेनसन लानाङा ना माखौथो आं थासान्दियाव नों दा थासान्दियाव माखौ टेनसन लादों नोंलाय lagi lagi kita kita salah kangen bisa la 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 wow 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 ne fै सिनायना हरनि आं पेजावनो फैब्रा फै लानानै फै होननायसो जाहैदों माथो नोङो La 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 na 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 सोरबाफोर लाइक खालामाखैबा लाइक खालामना होदोलै गाइसफोर ला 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 na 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 आंखौ नायहरना बेरे फुंजा बोजों थांनोनो मिनिस्लु लाजिस्लु आंखौ नायहरना बबेनिथो जाखो नोंलाय खिन्थालां La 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 la. Oh oh oh. हिनजाव नागिरलै सासे बाबानो बिहामजो नांसिगौनो बोरिमाखायाव दंलै बोरिमाखायाव सासे दं बोरिमाखायाव
बोरिमाखायाव दङ सासे बोरिमाखायाव आसोल बोरिमाखा याहू बोथोरा सोलायगोन आगै नोंल' दा सोलाय थोदसालाय माखौबा थोदसालायथारदों नामा बबेनिथो जाखो नोंलाय खिन्थालां
Masa Kaşpır. लासिस्लु मोखांजों आंखौ नायहरना सान थांबाय नामा ब्र' सान थांबाय नामा होनदां दिया बर' आदा सना मा खालामदों दिया
ओंखाम जाबायना जायाखै आदा जाथ'वाखैनो जोंहा माने मोनथ'वाखै आरोना जोंहा थाब जायालै दासो संगासिनो दं जोंना बिमाया ओमफ्राय नोंहा जाबाय ना माबाय ओंखाम जाबाय नोङो मा ओंख्रि संखो खोन्थाहरदो ओमफ्राय गाइसफोर खबर सबर मोजाङैनो दंजोबो ना गासिबो ओमफ्राय बिदिबा दिनैनि भिडिअखौ दोनथ'नोसै नामा गाइसफोर बेखिनियावनो जेबो सानलायनांला ओमफ्राय गाबोन मोनाबिलियाव फैफिनबावगोन आङो नोंथांमोना हाबफैबावदो गाबोनहाय गाबोन होबावगोन आं गाबोन बिलिफाङाव हाबफैबावदो लाइभआव आरोना जाथ'वाखै आंबो होनना बुंदों आदसा ओमफ्राय मा ओंख्रि संखो दे थाब खोन्थाहर माने आं लाइभखौ बांद्राय गोबाव दोनला आरोना बन्द' बानायनोसै आङो बांद्राय गोबाव दोनला माने सोर सोर लाइक खालामाखै लाइक खालामना होदो दे ओमफ्राय मा ओंख्रि संदों रिया थाब खोन्थाहरलायदो गाबोन मोनाबिलियाव दे गासिबो गाबोन मोनाबिलियाव हाबफैबावबानो जाबाय आंनि लाइभआव आं सानफ्रामबो होबाय थानो नाजागोन लाइभखौ
आंनि गोबाय बेराया सोर सोर दं कमेन्ट खालायदो गासिबो सोर सोर दं कमेन्ट खालायदो कमेन्ट खालायाव गासिबो सोर सोर दं मेगन बेस्रां खानाय रुमां नायनो मोजां
मेगन बेखेवा मुहि आं नोंनि हायना महर Good night Ada Sona oke good night गाबोन फैफिन दे गाबोन बिलिफाङाव फैफिन गाइसफोर बिदिबा दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै ने मा होनो ओंखाम जानो सिगां ओंखाम जानो लिंहरबाय ओंखाम जानोसै ओमफ्राय गाज्रि मोननो नांला ना गाइसफोर माने आंखौ ओंखामबो उखैनाय मोनखादों ओमफ्राय ओंखाम जानो लिंहरबाय ओंखाम जानोसै ओमफ्राय गाबोन मोनाबिलियाव फैफिनगोन आङो बिदिबा दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय दे गाइसफोर जेबो सानलायनांला गुड नाइट बाय बाय लाभ इउ वान बाय बाय अके